अलरेडि सिङाव लिंक दंखायो नंखायनो बिथांनि जा 10 to 13,000 BPF सापर्टार बेखौ लानानै खेबसेनो इउपिपिएलआव एमपि इलेक्सननि उनाव जइन जानो थाखाय बिथाङा थियारि जागासिनो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडियोआव बरायबावनाय जाहैबाय। दिनै बे भिडियोआव जोङो मोननै बाथ्रानि सायाव जोङो सावरायगोन। नोंथांमोना बे भिडियोखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। दिनै रनजित बसुमतारिया खाम्फा बरगयारिखौहाय गले गले सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों बेयो एमपि इलेक्सन जोबनायनि उनावनो इउपिपिएल दोलोआवहाय 10 निफ्राय 12 रोजासो सुबुं लानानै जइन जागोन होननानै। बरगयारिजों बिथाङा सिं लिंक दंखायो होननानैहाय दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जादों। थारैनो बिथांनि बुंनाया सैथोमार नामा? मानि थाखाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों? ना बिपिएफ दोलोनि हेफाजाबगिरिफोरखौ गुलाय गुजाय खालामनो थाखाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थानानै मिडियानि गेजेरजों पाब्लिकनि गेजेराव नंखाय बाथ्रा फोसावदों? जेब्ला बेबायदि मोनसे बाथ्राखौ खनले बुंबाय थायो अब्ला बे बाथ्राखौ नंखायब्लाबो बोरैबाला नंगौ सानफ्लांलायलाङो। बिदि खनले बुंनायनि सिङाव मा जानो हाथावथाव? बिदि खनले बुंनायनि आन्दोआव माबा मोनसे थार बाथ्रा थाखोमानानै दङ नामा? रायजोफोर, नोंथांमोना बेनि सायाव मा सानो? बेयो मोनसे राजनितिकसो, बेयाव गासैबो जाथावना। मानोना जोङो मेगनजोंनो नुबोबाय दिनै बिपिएफनि माखासे आगुनि गोगोम दैदेनगिरिफ्रानो इउपिपिएल दोलोआव जइन जादों। खाम्फा बरगयारियाबो बेबायदिनो जानो हाथावथाव। जुदि जोङो खाम्फा बरगयारिनि बिपिएफ दोलोखौ लानानै मावनाय बिनि बुंनायखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो बिथाङा बेबायदि दोलो सोलायनाय नङा होननानै आङो सानो। नाथाय सोरनि गोसोआव मा दं बेखौ जों माबोरै मिन्थिनो? समासो बेखौ जोंनो खोन्थासिगोन। आंनि बायदिब्ला रनजित बसुमतारिया बिपिएफ दोलोखौ सिगिनो एबा बिपिएफनि सापर्ट खालामग्राफोरखौ गुलाय गुजाय खालामनो थाखायसो बेबायदि खोथा बुंदों। सिगां जेब्ला बिटिसि सरखार दानो नागिरदोंमोन, हाग्रामा महिलारियाबो बेबायदिनो एखे खोथाखौ बुंदोंमोन। इउपिपिएलनि माखासे एमसिएलएफ्रा बिपिएफआव जइन जानो थांगासिनो दं होननानै, जोङो सरखार दाफिनगोन होननानै बियो खनले बुंबाय थादोंमोन। नाथाय बेखौ जोङो मोगथाङाव जानायखौ जोङो नुनो मोनाखै। थिग बेबायदिनो रनजित बसुमतारियाबो बै जालांनाय जाथायखौ नायनानै बिथाङा बेबायदि एखे बुंबाय थानानै बिपिएफ दोलोखौ गुलाय गुजाय खालामनो सानदों। गुबुन फारसेथिं मैयानि ससियेल मिडियाआव भाइरेल जानाय फट' जि बिएसइउनि माखासे सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबनायनि उनाव लाख थाखानि गाद्दियाव उन्दुनानै मोनसे फट' भाइरेल जादोंमोन। बे भाइरेल जानायनि सायाव आन्थनि नार्जारिया खेंफोरथि होदों। बिथांमोना सिगांग्रो बे भिडिअ क्लिपखौ नायब्लानो जाबाय। मरेल डाउन खालामनो थाखाय माखासे खैसार साजायदों। खैसारा जाहैबाय जोंनि फुराना फट'जों आरो नैबे जों दाख्लै जइन जानाय बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो इउपिपिएलआव जइन जानाय बे फट'जों सरजाबनानै जोंखौ माखासे पिक्सारखौ भाइरेल खालामना होदों। बेनि फोरमायनाय बायदिब्ला जोङो रोखायै मोनथिनो हादों बै फट'आ सिगांनिसोमोन। जेब्ला बियो बिपिएफ दोलोआव दंमोन अब्लानिसोमोन होननानै बिथाङा बे फट'खौ फोरमायदों। आरो बिपिएफ दोलोआ गावसोरनि जि गोख्रैथि मावनाय बेखौ हमथानो थाखाय बे फट'खौ भाइरेल खालामनानै होदों होननानै जोंनि गेजेराव फोरमायदों। नाथाय बे फट'आ दानि ना आगुनि जोंथ' बेखौ फट'आव नायनानै जोङो सिनाया। बेयाव डेट टाइमबो होननाय गैया। नाथाय बाथ्राया बेसो, बे फट'आ आगुनियानो जा दानियानो जा बे फट'नि गेजेरजों नोंथांमोना जोंनि गेजेराव मा फोरमायनो सानदों? अब्ला नोंथांमोना बिपिएफ दोलोनिफ्राय लाख रां जानानैहाय नोंथांमोना दायो बिपिएफ दोलोआ सरकाराव गैयिखाय दिनै इउपिपिएल दोलोनि फारसे थांदों। दा जोङो मोनथिनो हायो दोलोआव थानानै कारापसन खालामग्राया बैफोरबायदि सुबुङानो जाय मोनसे दोलोआव मोनजाब्ला थायो, मोनजायाब्ला खारो। बेबायदिनो दिनैहाय बिपिएफ दोलोनिफ्राय मोनजायैखाय बिथांमोना इउपिपिएल दोलोआव थांदों। नाथाय बिथांमोननि बुंनाय बाथ्राया गेदेर जौगानायनि बाथ्रा बुङो, डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुङो, हारिनि मोजांनि थाखाय बाथ्रा बुङो। नाथाय सिङाव बिथांमोना लाख रांनि थफ्ला लानानै बिथांमोना जायो। दोलोआव थानानै कारापसन खालामग्रा मानसिया बैफोरबायदियानो। नोंथांमोननि स्टेटमेन्ट होनायनिफ्रायनो जोङो मोनथिनो हायो रोखायै नोंथांमोननि फट'आ दानि एबा सिगांनि बेयो जेबो मेटार खालामा। नोंथांमोना जि रां जासुला बेखौसो बे फट'आ दिन्थियो। एसेयावनो प्रमद बर' सारनि बुंनाया मा रायजोफोर नोंथांमोना मिथिगौना? प्रमद बर'नि बायदिब्ला बेबायदि ससियेल मिडियाआव गोसारनाया बिथांमोननि जे गुबै आखु बियो नुजानाया बिथांमोननि जौगानाय एबा सान्थिनि थाखाय जेबो मेटार खालामा एबा जेबो गोहोम खोख्लैया। बिथांमोना बेखौ बजबनानै लायो। दिनै बिथांमोना बैसोर सुबुंनि सायाव मोजाङै सिग्रोमनांगौसो, नाथाय बिथांमोना जेबो गोहोम खोख्लैयासो होननानै बुंदों। होमब्लाथ' बै फैसाखौ गावनो हरदों जानांगौ, बेनिखायनो बिथाङा नांजायाखै। रायजोफोर, नोंथांमोना बेनि सायाव मा सानो नोंथांमोना बुंनो हागोन। मैयाबो बेनि सायाव आङो भिडिअ बानायदोंमोन। दिनैबो बिथांमोननि स्टेटमेन्टखौ लानानै मोनसे भिडिअ लाबोबावनाय जाबाय। एसेनोसै होमब्ला बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।